खुलुमबाय लोगोफोर आंनि बे कबिथाय इउटुब चेनेलाव ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंसोरनो खिथानो लादों जोंहानि मेसेंनि माइखौ मेसेङाव जोंहा माइ गायदोंमोन आरो ओमफ्राय दासो ओंखारदों माइ दैज्लांनि माइ गायखांनानै ओमफ्राय दा खिथानोसै आङो लोगोफ्रा नायलांबाय थादो थ'दो होनबालाय बिदिबालाय नै लोगोफोर आं नोंसोरनो दिनै जोंहानि मेसेंनि माइखौ खिथागोन आरो ओमफ्राय जोंहा माजों गायदों होनबा मेसेंनि माइखौ नायलांदो लोगोफ्रा नै सलारजों गायदों जोंहा सलार नै बेजोंनो बे सलारजोंनो गायो आरो लोगोफोर जोंहा दैखौ माबाखौ माइखौ ओमफ्राय लोगोफोर नै दैखौ नैबे पाइपजों लाङो नै दुब्लि बारियाव ओमफ्राय लोगोफ्रा नायलांबाय थादो आं खिथालांबाय थानोसै नै लोगोफोर दै लामा बेजोंबो एसे हरबाय ओमफ्राय गोजानबा दैखौहाय माबाजों हरबाय आरो पाइपजों ओमफ्राय नै लोगोफोर नैयाव फुख्रि दंमोन ओमफ्राय फुख्रियावनो दैयानो थाया रानलांबाय थायो जा दै सोबोना बालाबारिनो ओमफ्राय दैयानो थाया नै लोगोफोर जोंना माइआ ओंखारबाय नै ओंखारजोब्बाय ओमफ्राय दा बाव दाउ नेनांगौ आरो नै अयथासार मोजां जाखादोंलै ओमफ्राय नै दैलांहाय नै दै बारियाव हानासिगोन आरो जब्ब' एसे सखा नेदों सासे सखा नेबाय थानांगौ सखा जाफैयोना दाउआ माइफ्रा ओरैबायदि मोजां नुबायना नै लोगोफोर मेसेंनि माइ खिथालांबाय थागोन आरो आं लोगोफोर नायलांबाय थादों ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर थाब 1K जानायनि माइफ्रा नै बेखौ हाखांनानै गायफिननो थाखाय खोथियाबो होदों आरो लोगोफोर नै सान्दुं गोसाथार अयथासारनो होनबाबो सखा नेनांगौ जादों बिबावा नै गस्लाखौ बिदि खानानै दोन्दोंमोन जेबो गिया दाउआ नै लोगोफोर ओमफ्राय नै बे माइ फिथाइ गोनाङाव हाखांनानै गायफिननो थाखाय नै खोथिया फोदों नैबाव माइ गोजाखौ फोबाय आरोबाव ओमफ्राय नै इसोर दैलांनि नै इसोर दाखालि गायखांलाय ओमफ्राय जा मोजां सोमखांजोब्बाय नै बै गासिबो जोंहानि आरो बिसोरो ओमफ्राय सोमखांजोब्बाय नै जा मोजां बिदां गोलाव हरथारदों लोगोफोर नै सोर गायजोबदों आरो जोंहा थासार गोलाव नाहाय नै सखा जाबाय एसेनो लोगोफोर हनै दाउफ्राबो नाहरलाय नै मैथा जगबसे फोदों आरो जग्रबसेनो लाइन गायदोंमोन बेखौ लोगोफोर ओमफ्राय नै माइखौनो लाइनखौनो नुवासै हाग्रा बारा जादोंना अयथासार दै हाबनो मोनैयाव दाखालि मेसेङाव जोंहानि बवारिंआवसो दुगैफैदों नालाय मानसिफ्रा ओमफ्राय दैया हाबनाय खम जादोंमोन आरो बावनो हाग्रा दुजोब्बाय माइयाव ओमफ्राय नै दा उफाय गैया सखा नेग्रा सियार गंनै दंखायो हनै जोंना बाथुलबो दंबावो नामा सखा माबाग्रा गावग्रा सखा मानि दैया एसे गयो नै लोगोफोर जोंना